Hey guys, नै दिनैहाय आंहा चिरां जिल्लानि लादांगुरि बिजनियावहाय प्रग्राम दंमोन नालाय नै आगै धीरजमोना प्रेक्टिस खालामगासिनो दंमोन आरो ओमफ्राय आं ओंखाम जाखांनानै जा बादोंमोन एक्चुअली जोंहा बेयावहाय स्पेस गैयामोन जोङो टेरेसाव थांनानैसो मोसाहैनांगौमोन आरोना ओमफ्राय नै टेरेसाव थांनानै जों मा खालामगोन सान्दुं गोसायाव बोग्रि खाजि बानायनासो जाबाय मा जागोन ओमफ्राय जोंहा दिनैनि प्रग्राम दंमोन नालाय बेखायनो जल्दि थाबनो मेकआप खालामबाय आं मेकआप आर्टिस्ट लालायलाया गावनो खालामो स' माबोरैहाय नुखो आंनि मेकआपखौहाय ओमफ्राय नानिखौ नै नानियाबो रेडि जाबायमोन ओमफ्राय दायो जोङो थांसिगोन आरोना नै फुल रेडि जानानै खेजुर लाखाबाय गारियावहाय थांबाय थाबा जानो मोननांगौ ओमफ्राय लामायावनो दसे नुबाय जासुलिया स' आङो आंगुर जानो लुगैबाय ओमफ्राय लावदुमखौ लायनो होबाय आङो बै जे सराइघाट ब्रिज खाथियाव जे फानोना बेयावहाय स' बेनि आंगुरखौहाय जाना नायनोसै बरिया गोथावमोन ओमफ्राय नै लावदुमा ससे ड्रप खालामहैसिगोन ओमफ्राय बेनिफ्राय आलदा गारि लानानै जों लादांगुरियावहाय सहैबाय ओमफ्राय लादांगुरियाव सहैनाय लोगो लोगो आंनि साबसक्राइबारफोरखौ लोगो मोनबाय बिराद गोजोनबाय आङो ओमफ्राय फार्स्ट टाइमनि थाखाय रिंकिजों जोंनि भिडिअखौ खालामबाय ओमफ्राय खालामखांनानै आङो पारफर्म खालामनो थांबायानो ओमफ्राय लादांगुरियावहाय ओरैबायदि ग्रेन्ड एन्ट्रि जादोंमोन आंनि नै फायार क्रेकार्सजोंहाय पुरा माने डाबल धमाका जादोंमोन आरोना ओमफ्राय बेनि उनावहाय दायो आङो स्टेजावहाय गाखोहैबाय ओमफ्राय फंनैसो स्पिच होबाय ओमफ्राय नै नोंथांमोना नुनो मोन्दों ओरैबायदि रायजोफोरा लोब हेफाजाब होफैदों जोंनि प्रग्रामावहाय बेनि थाखाय बयनिबो सिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर ओमफ्राय नैबे आगै सिंगाराबो फैदोंमोन थाजिम ओमफ्राय नैबेयावहाय आगैया आंजों दै लोंलायलायनानै बोर लाबाय आरोना बैसागु बोथोरनि ओमफ्राय नै नेक्स्ट डान्सनि थाखाय जोङो ड्रेसखौ चेन्ज खालामनानै लाबाय फुल रेडि ओमफ्राय आगै उसारानि ब्रह्मबो फैदोंमोन पुरा धमाकेदार मेथाइ खनदोंमोन ओमफ्राय नै आंहा जिउआव मोनसेल' हांमा थालांबाय सिंगार जानो हायासै सिंगार जानायबा बिदि मेथाइ खनगौमोन आरोना आङो जेबो नङा दे गेम श'ब्लाबो दुखु जानो नाङा नै डान्सारथ' जानो हाबाय होनदो ओमफ्राय बिनि उनावहाय जोङो ओंखाम जाफैबाय नै आदा सिदुनिसिम थेंक इउ स' माच आदा आंखौ इनभाइट खालामनायनि थाखाय ओमफ्राय डान्सारफोराबो बयबो जाबाय जि गोथाव जाबाय ओमफ्राय नै बेबायदि लानाङा नै बेबायदि पर्ट्रेट लानाङा होननानै बुंदोंमोन आरोना आङो ओमफ्राय नै आदा सिदुनि बाजै जा बिउटिफुलखा स्लिम फिगार स' थेंक इउ स' माच गाइस नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय ओमफ्राय नै जोबजासिम थाखानांगौ आंहा जेरावखि थाङा मानो स' दायो जोङो हरनि 2-3 जाबाबो थांनांसिगोन आरोना स' मोसानायखौ नायदो नोंथांमोना बारा पेक खालामला आङो